इसोरनि गाहाम बाथ्रा बोसोन बिजाबनि 24 बालाबनि 14 सिरियावहाय जोंखौ बुंनो जाहैबाय बेबायदिनो गियानाबो जिउनि थाखाय मोजां नोङो बेखौ मिथिखागौ गियानखौ लादो उनाव नोंहा गाहाम जागोन होनना बुंदों बेबायदिनो गियानाबो जिउनि थाखाय मोजां बेयो गोदै होनना बुंदों गियानखौ जायो आरजिनानै लानो हायो बेनि जिउआव बेनि फिउचाराव बेनि आसाया माब्लाबाबो जाफुङालासिनो थानाय नङा जेब्ला जों इंलिश भार्सनाव नायो बेवहाय मोजांसिनै जों बुजिनो हानायखौ मोनो आरो बेयाव बेबायदि लिरदों विजडम इज लाइक हानि फर इउ नोंनि थाखाय गियाना बेरे मोदै बायदि गोदै होननानै बुंदों If you find it नों जुदि बेखौ मोनोब्ला there is a future hope for you नोंनि थाखाय मोनसे इयुननि आसा बेयाव जों मोननो हायो and your hope will not be cut off आरो नोंनि जि आसा जि मिजिं बियो माब्लाबाबो जाफुङालासिनो थानाय नङा होनना बुङो जों बेरेमोदैनि गुनखौ मिथियो नङा होमबा बेरेमोदैया गोदै बेखौ रावबो मोजां नङा होननानै बुंनाय नङा बेनिखायनो सासे मानसिया जेब्ला गियानखौहाय आरजिनानै लानो हायो बेयो बे बेरेमोदैनि बायदि गोदै जायो होनना बुंदों जेरैहाय जों सासे मानसिया गियानखौ आरजिनानै लानो हायोब्ला बिनि जिउआव थांनानै थानायाव जेबो गोनो गोथो जानाय नङा मानोना बिहा गियान थानायखाय बियो गुबुनखौ अननो हागोन गुबुनखौ फोरोंनो हागोन आरो बिखौ गियानि नुनायखाय गुबुनफ्रा मानिगोन आरो बे साननो गोरोंखाय माब्लाबाबो जाथावै बाथ्राफोरखौ बुंनाय नङा जाथावै बाथ्राफोरखौ बियो नोंनो फोरोंनाय नङा बेनिखायनो जायनाखि गियानखौ आरजिनानै लानो हायो बेनि जिउआव बे बेरेमोदै बायदि गोदै होनना बयबो बेखौ मोजां मोनगोन बेखौ नुनानै बयबो मोजां सानगोन आरो बिनि बुंनाय रावफोरखौ लानानै बयबो सोलोंनो हानाय जागोन होनना बुंदों बेनिखायनो जोंनि जिउआवहाय जोङो गियानखौसो आरजिनानै लाग्रोनांगोन आरो जेब्ला जों बे गियानखौ आरजिनानै लानो हागोन जोंनि जिउनि इयुन संसार जानायाव बियो गेदेर खामानि मावगोन आरो जों जेब्ला इसोरनि गियानजों जों देरलांनो हाबाय अब्ला जोंनि आसा जे साननाय आरो मिजिंफोर बेयो माब्लाबाबो जाफुङालासिनो थानाय नङा मानोना जों जेब्ला इसोरनि बाथ्रा बायदि खारगोन बेनि बाथ्रा बायदि मानिगोन अब्ला जोंनि जिउनि साननायफोरखौ इसोरा बोर होनानै जाफुंसार खालामो होनना बुंदों बेनिखायनो जोंनि जिउआव जों बेरेमोदै बायदि गोदै बे गियानखौसो इसोरनिफ्राय जों नागिरदो जिउआव नोङो देरहानायखौ मोननो हागोन इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै आमेन गोजोन्थों